बिदि एसे मेस्रायना लानांगौ। नै ग्लाब ग्लाबनो सायनो आराम जायोना इदि सायबोला। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ आंनि मिउजिक भिडिअनि सायाव जागोन। आङो दाखालि बावै बैसागोआवहाय मोनसे बैसागो मिउजिक भिडिअ बानायदोंमोन ना, मिथिंगा रानि होननाय। सोरबा सोरबा गोबाङानो नुबायबो जानो हागौ आरो सोरबा सोरबा नुवाखैब्ला बे आंनि माबायावहाय डिसक्रिपसन लिंकआव थुना नायबा नुगोन आरोना, मिथिंगा रानि होननाय बैसागु मिउजिक भिडिअ। ओमफ्राय आङो दिनै बेनि सायावहाय मा खोथा बुंनो नागिरदों आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामनि। आङो बे मिउजिक भिडिअखौ सानफ्रोमबो नायबाय थायोमोन बै साननैसोआवहाय। ओमफ्राय दाखालि साननैसो नायथाराखै आरो एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय आरो दहाय फुङाव नामा आङो एसे सार्च खालामनानै नायदों आरो। सार्च खालामना नायबा बुहुत मानसिनि चेनेलावनो नुबाय आङो कभार भिडिअ बानायनाय आरो सोरबा सोरबा इदिनो आंनि अरिजिनेल मिउजिक भिडिअखौनो ससे ससे होनाय, ओमफ्राय आरो सोरबा अनलि सं होनथा होनाय बेफोरबायदि आरोना। नाथायबा आं बेफोरबायदि होनायखौ जेबो बाजाया। ओमफ्राय मोननै मोनथामसो चेनेलाव आङो ओरैबायदि नुदों, जायबा आंनि अरिजिनेल मिउजिक भिडिअ बेखौनो डाउनलड खालामनानै आंनि लग' सग' सोलायजोबनानै गावनि चेनेलावहाय रि-आपल'ड होनानै लादों आरो। बेबो ससेल' नङा, फुरा मिउजिक भिडिअखौनो होनानै लादों। आंथ' नायसनथाराखैमोन ना, दहायसो नुनानै एसे बोरैबा मोनबाय आरो गोसोखौ। बेबायदि खालामनो नाङा नोंथांमोना, गाज्रि मोनो आरो बेबायदि खालामजाबा। आंल' नङा, आंनि अनगायैबो गोबां मिउजिक भिडिअ बानायग्राफोरानो गावबा गावनि मिउजिक भिडिअखौ गुबुननि चेनेलावहाय बेबायदि डाउनलड खालामलायनानै लग' सग' सोलायलायनानै रि-आपल'ड होफिनबाला दुखु मोनो आरो। बिराद खस्थ'यैसो खालामनाय जायो नालाय मोनसे मिउजिक भिडिअ बानायनायावनो, एसेबां देहानिफ्राय लानानै गाननाय जोमनाय खरसा पाति बहुद थाङो। बिनिखायनो लुगैया आरोना, जेब्लाबो मालायनि चेनेलावहाय रि-आपल'ड जाफिननायखौ लुगैया। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ एसे खावलायहरदों आरो, जायफोरा आंनि बे मिथिंगा रानि मिउजिक भिडिअखौ रि-आपल'ड होफिनदोंना, नोंथांमोना डिलेट खालामफिनबानो जाबाय। हायोबा कभार भिडिअ बानायनोबालाय बानायबानो जाबाय। बिदिनो कभार भिडिअ बानायनाय मानायफोरखौ जोङो बाजाया, माने आं बाजाया आरो। जोंबोथ' सिगाङाव मालायनि संफोरखौ बिदिनो मोसानो लुगैलाबायनानै कभार भिडिअसो बानायोमोन नालाय। ओमफ्रायो कभारखौबो फुल सं बानायनो नाङानो। जोंबो सिगां मोनथि समावहाय बै आबरियानि बिरै बिरै, ओमफ्रायो ओइ लोगोआ बे सोरनिमोनथाय आं मोनथिलायलांला, ओमफ्राय हिन्दी मोनसे बे मोनथाम संखौ जोंबो फुलहै बानायनाय जादोंमोन आरो। उनाव जोंखौ बुंहरबाय आरो सोरबा सोरबा, नोंसोरो कभार भिडिअ बानायनो लुगैदोंब्ला मालायनि संफोरखौ बेबायदि फुल भिडिअ बानायनो नाङा, हायोब्ला ससे ससेल' बानाय, नङाब्ला अरिजिनेल मिउजिक भिडिअ बानायग्राफोरा दुखु मोनो रियो आरो दुखु मोननानै रागा जोंनानै सोरबा सोरबा कपिराइट बाला नोंनि चेनेलानो प्रब्लेम जानो हागौ रिगौ होननानै जोंखौ बुंहरबाय आरो। ओमफ्राय जोंबो मोनथियावसो बानायदोंना। ओमफ्राय बिनि उननिफ्राय जोङो कभार भिडिअ बानायदोंब्लाबो फुल सङै बानायनाय जायाखै आरो। ओमफ्राय आरो बेबायदि अरिजिनेल मिउजिक भिडिअथारखौ डाउनलड खालामलायनानै गावबा गावनि चेनेलाव रि-आपल'ड होफिननाय खामानिखौ माब्लाबाबो मावनो नाङा आरोना, गोरोन्थि जायो बेबायदि खामानि मावब्ला। ओमफ्राय बेथ' बे मिथिंगा रानियाथ' थांबाय, बिनि अनगायैबो आंहा फार्स्ट एलबाम बानायनाय उदां अखोरां होननाय दङना, बेखौबो गोबाङानो नुबाय जानो हागौ आंनि मथे, आरो सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। बेखौबो आङो नायथाराखैमोन, जि गोबाव जाबायमोन। ओमफ्राय मैयाना दाखालि आङो एसे सार्च खालामफिननानै नायदों आरो, गोलोमसोबाय आङो। गावबा गावनि मिउजिक भिडिअखौ बेबायदिनो नायखांफिननो लुगैयो नालाय गोबाव जाबा, ओमफ्राय सार्च खालामफिननानै नायबाय आङो। बेखौबो गोबां मानसियानो इदिनो कभार भिडिअ बानायनाय दङ, सर्ट भिडिअ बानायनाय दङ, आरो सोरबा संखौ ओन्थाबो आपल'ड होनाय दङ। ओमफ्रायो इदि माबा अरिजिनेल मिउजिक भिडिअखौ आपल'ड होनाय बेबायदि नुथाराखैमोन आरो आङो। ओमफ्राय इदिनो नायलांबाय थाबाय नायलांबाय थाबाय, उनाव नुहैबाय आरो सोर। सोरनि चेनेल मोनथाय आङो रावनिबो चेनेलखौ नाम खारिलायाखै। जायफोरा रि-आपल'ड खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाथ' मिथिखागोन नालाय, नोंथांमोनखौबो आं इदि गाज्रि मोनजानो गिनानैनो मानानैनो बेयावहाय नाम मख'लायाखै। जुदि आंनि खोथा बुंनायखौ मानियाब्ला आङो बोरैबा रागा जोंबाय बायनानै कपिराइट खालामनानै होबाथ' नोंथांमोननि चेनेलानो एसे प्रब्लेम जानो हागौ नालाय, बेनिखायनो आंनि बुंनायखौ मानिनानै जायफोरा रि-आपल'ड खालामदोंमोन दानफिनबानो जाबाय आरो। ओमफ्राय आं बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा, आं गाज्रि मोननानै बुङाखै, अननानैसो बुंहरदों। बिदिनो आं बुंनाय खोथाफोरखौबो मानिलायदो, खोथाफोरखौ मानिलायबानो गासिबो सल्भ जालाङो नालाय, बेनिखायनो मानिलायनानै सोलिबानो जाबाय आरो। बेखिनियानोसै आंना बे मिउजिक भिडिअनि सायाव बुंहरनो गोनां खोथाया बेखिनियानो। ओमफ्राय आङो दिनै थास' आथिं सायगासिनो, सायनाया दसे दोनथ'ना गारबोदों आङो माबायावहाय बाहेराव। ओमफ्राय दायो सायहैफिनसै आङो। गासैनिबो मानसिफोरनि थास' आथिं सायनाया एखे रोखोमनि जाया, सोरबा ओरैनो आखाइजों ओनथाबो सायो जेबो माबा लायालासिनो इस्रि इरि लायालासिनो, ओमफ्राय आरो सोरबा सेखाजों सैना सायो, आरो सोरबा बै माबा औवा खाथिया बेखौबो बोरैबा दाब्लाब्ला सैना लानानै सायो नङा ओरै बिदि सायोना, गासिबो सायनाया आलदा आलदा। बिनिखायनो आं दिनै आंनि सायनायखौ एसे देखायनो नागिरदों। दाथ' थास'नि बोथोर नालाय, गोबां मानसिफोरानो दायो थास' आथिं थास' बिबार बेफोरखौ जायो नालाय, ओमफ्रायो गोरलायलायबायसो। जोंहाबो दिनै थास' आथिं जागोन, ओमफ्राय माबायदि सायगोन आङो बेखौ एसे देखायनोसै। जायफोरा आंनि थास' आथिं सायनाय भिडिअखौबो नायनो गोसो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नै एसे सायफ्रामनानै दोनबाय आङो, नै इसेनि सायखांबाय आरो। थास' आथिङाबो जि मोजांखा रेदे रेदेनो। ओमफ्राय बेसेबां दंबावो बे थास' आथिंखौ दहाय फुङाव खानाय। जोंहा थास' आथिंखौ खाग्रुखाग्रा साया आरो, खानानै दसे दोनो आथा राननो थाखाय। ओमफ्रायो आथायालाय एसे रानबाय, सायनो आराम जायोना आथा रानबा। ओमफ्राय नैबे माबा जि लादों आङो इस्रि ब्लाउस सरिफोरजों सायनो आराम जायो नालाय। मालायफोरा इदि सायोना साया, आं सायो आरो, बेनिखायनो आं एसे देखायनोसै। दा मबाइल हमना होग्राबो गैया, मा बेबस्था खालामनानै लागोन जादों आं र' भिडिअखौ। ओइ आबारि साय, आबारि नङालै बिबारिसो। बै माबा जोंहानि न' खाथियाव माबा आबारि नाम दं नालाय, बेखौनो गोसोखांनानै बुंफ्लांदों आं। खस्थ' मस्थ' सायनानै देखायनोसै। आथिंजोंसो खेबथा नालाय गै र' नै इदि लाबायथ' माने गावनि सायनायखौनो देखायनोसै आरो। बिदि एसे मेस्रायना लानांगौ, नै ग्लाब ग्लाबनो सायनो आराम जायोना इदि सायबोला। नै मबाइल हमना होग्रा थानायबालाय मोजां जागौमोन। खस्थ' मस्थ' आथिंजों खेबथाबना लाखिदों आङो मबाइलखौ। स्टेनालाय दंमोन दंनाया, ओमफ्राय आं लाबोलायासै आरो। जोंहा मुथुआ थास' आथिंखौ मैगं बारा जानो सुखुवा, बिनिया थावाव एकदमबारे गथा गथा ना बोथिया बायदि एवना होनांगौ, जि गोथाव मोनोनो बिदि एवबाथाय। ना बोथिया बायदि एवना होगोन र' बेनो दा। जेन'बा आं बेबायदि सायो आरो थास' आथिंखौ, ओमफ्राय आं सायनायखौनो एसे शेयार खालामदों आरो नोंथांमोननो। नै इदि माबानानै इस्रि लानानै सायोबाथाय बिगुरानो जेबो दायसेबो थाबोखाया, नै इदि साफा स्लिम स्लिम जाथारो आरो, सिम मोजां जाखायो आरो। बे माबायाबाला बारा मा होनो बिगुरा मोजां साफा खारजोबाबाथाय बोरैबा जानोबो सुखुवा मोनो आरो, आङो मानजानो गिलायलायलाङो। नै दासो बेसेबां सायखांदों आङो, मोनाबायबो नालाय बोथोरा एसे सान हाबनायनि लामायाव फैबाय। ओमफ्राय दहाय आङो गांनैसो दख'ना आरिबो सुना लादोंमोन, दख'नाफोरखौ आवथायग्रोनानै लानोसै, ओमफ्राय आरो दा सायफिनबावनोसै जेसेबां हायो एसेबांनो। नै जियाबो बुरजा मानि दंसाबो। प्यार तुमसे करता है अपना।